सफैनानो कायताना हामैया फारै आरो जों फाय सफैखा ट्राइबेल कलनी मानदै नेर डन बस्को स्कुल हाई स्कुल ओमफ्राय बिनि मुगैमांखा जों आरो जों बुकुम खरकसा बाबुलखि ने बुंबाय बुखान मनोरंजन बिनि साक बेलेखा हामैया जातिनि थानाय बिसि 2017 सिम बिनि साक जुदिया हिमी माया यागबाय चाना थाना चाइमेया आसे बिरमाननि बिसुङाव जे पारिसाक नुखुंनि बररक बंनो बनो हामरानि बागै नगनि मालमाता फालै चायानि यावै बनो सरिनाय लेखा हायपनो बिनो साक दावफान हामफैयाखौ आमन बागै जों दिनरो दिब्रा मथानि जे पारिसाक किसिसा याकसुबाखा हायपनो आसुबाय तो मिया फाइनाय सालो जों जुदि चिनी देब्लासो जत दाखुताय फंसनो फाइनाय किसासो बनो चुबावै बिनि साखानियाव कातिरवै हामसारि नाय बागै बनो जों साक रुवै केव यागबाय केव सुरमाबाय केव निजिन फानबाय बनो हामरान चेष्टा खालायनाय आमन बागै आं दिसे कयफिनाय चिनी नाय दंनाय जत दाखुताय फंसनो बनो इसिसा बाय खानो चुबावै पाल चुबाखाय गोबां मांगान हेवान सुबो आमो बाय बिनि साक जुदि हामखाय आमनो चिनी तिब्रा समथानि बा तिब्रा मथानि चिनी नाहारमो थानसानि नाहारमो आमन बागै फारि आं सानापानो बखायोगै फायो बिनो तमनो लगे आं अनेक बसर रुमै सामखाय तमनो दरबसको स्कुलानो आमन बिसिंति खानाव बिनि साक हामियानो खानाव हायबानो नायनानि बा फाइनानि जराने सुगियान बागै दिनै फाय सफैखा बनो सुबानानि लामा दोंसार लायनो जों बैनि फायंनि एकाउन्ट नम्बर केस नरक सुबाय माखाय सुबा जाति हासाल साम्पा जे दंनाय जे हामजानाय तेब्रा सुबाफोर हामजानाय बनो फैनाय बुफायनि मुंखा नबुल देबबर्मा बिनि SBI एकाउन्ट नम्बर 33299546 IFSC code number SBI N 0011491 NIT branch. Pagi tak terpisah, sudah bisa tu coba mana, rang bismillah. Je kisah coba namu coba rang baru coba mana. Tapi naga coba suri obono coba mana. Dia aman bagai cing khansang lainnya, aman bagai cing nah kamu kasih nak tiba sani tiba ramotani khansa undi kambai. जों दाबो कजागावो मान्दै आमचाइनि ट्राइबेल कलोनी होननाय अजा सफायजाक चिनि अर नुगुमा खनर बुखु नवलक्ष्मी देबबर्मा बुफानि मुंखै मनोरंजन देबबर्मा बिनि एड्रेस थासिम बुसाका ट्राइबेल कलोनी मान्दै नियर अजागा गानावो डन बस्को स्कुल बो दङ जे गानावनि दंनाय रक नरक बनो नायफैयै गानावनि फायै नायफैयै जुवा चुखलाय मानो ताई बिनि बागै सुइ मुंनार रक सुइ मुंनार बे मानो तांगै नागा चिनि बुखु को नवलक्ष्मीनि सुखनाका बिरमान बेलाय खेनो बिरमान 3 years नि एबा बुंखा बिनि आबुबो यापुnya काहांको सलिया नक नकुनि बरो रब्बो बिनि बरो खरस बेलाय के खाइमां ताबु कय दिन सिगां खोनाका जों ब्लाड टेस्ट खायनो बि डक्टर सामनि ब्लाड टेस्ट खायनायनि फानोसै बरो जुब्लियानि थाखा आबन बागै जों जत लुकुरकनि थानिबो जों तिनि दिप्रा मथानि दै चिनि दाबिनय चिनि ताखुतनि तेरो चिनि दिप्रा मथानि चिनि ताखु सं फाइलेजा ओमफ्राय अजागाव बनो चुंजे मान्दै किसिसा चिनि याकमारि बनो फलांनि थांका किनपानो नरक बरक जत्तनो बिनि बागै सुरिलायदि ताई बिनि बागै नरक किसा जे चुबा चुखलायनो मुसुनाय रक बनो किसा चुबा चुखलाय मांखै बेलेखेनो जानाय बो बायथां तमाइया बिनि ताखुकनि एकाउन्ट नम्बर SBI नि एकाउन्ट नम्बर आं सावैनाय ताई जों फेसबुकआव बाहायनो अबनो फैसा पोस्ट खायनाय नरक आपनो नायै आजागा सुबा चुखलायदि एकाउन्ट नम्बर का एकाउन्ट होल्डर नाथाय चिनि बुकुकनि फायं नकुल देबबर्मा SBI स्टेट बैंक ऑफ इंडिया नि एकाउन्ट नम्बर 332995469007 IFSC कोड ngakai SBI
IN0011491 ब्रान्च हंखाय NIT ब्रान्च बेलाके हामबाय जों अपनो फेसबुक अपलोड खैनाय नर फेसबुक नायो फेसबुक में बेतेबो जों दफाव चिनि दफा बिरमान नांमाने जराव जों बेबाक तिनो नायलेना नांनाय बेबाक तिनो सुरिलायमा जुबालायमा हामजागलायमा तंना नांनाय आबुन बागै जतनि थानिबा खुलुमुंनारबो ताइ चिनि बुकु नवलक्ष्मी नि बागै नरनि सुबा सुसानै जतनो माखौला जरु चिनि तिप्रा मथानिंगै बुबाग्रा जुनो लोगेरिखा जों तिप्रा दफा थानचांखा ओ चिनि थानचा माने आबुन बागै बेबागनो जों थानचा मांनाय गाहाम हामिया बिपद आपद दुख बिमान बेबागनो जे जानिजा नक्सा नकारि सुबा सुखलायमा बिसिंति चिनि बेबाग हामिया जायारनो जों मानायनाय दफानि हामिया जाया बेबाग तिनो जों नायै बसकानिया बिमा सोलायनाय जतनो बेले बेले हामबाय Seraimu nangi batini cerai